दा दिनैहाय बे दतमा ब्लक कमिटिनि इलेक्सन स्टारिं अफिस बेखेवनाय बे हाबाफारियाव जोंनि बिजाथि मानाव गेदेर खाम्फा बरगयारी साराबो बाहागो लादों। दा बेवहाय जोङो जोंनि बे दतमा ब्लकनि सिङाव जे इलेक्सनखौ बोरै सालायलांनो बिनि थाखाय मोनसे अफिसनि दरखार हिसाबै बेखौ बेखेवनाय जाबाय आरो बे न'निफ्रायनो जोङो फैबाय थानाय इलेक्सनखौ बोरै बारहोलांनांगौ रायजो राजाफोरनि गेजेराव बोरै थांनांगौ बिनि गासिबो प्लेनिंफोरखौ बानायनाय जागोन। जोंहा मोनसे दिनैहाय फोथायनाय दं रायजो राजाफ्रा जोंखौनो दिनै अनसायगासिनो दङ। दिनै मोनसे सोलायनायखौ लुबैफिनदों रायजो राजाफ्रा। थांनाय बाराव जे प्रमद बर'नि गोदै गोदै रावाव परिबर्तननि नामाव बयबो गोसो गोजावद्लाबायनानै दिनैहाय बिटिसि सरखार दाहोदोंमोन। दा बेथ' मोनसे आसाम सरखारनि मोनसे षड़यन्त्रआव जानाय बे जोंनि थाखाय मोनसे ब्लेक डे हिसाबै जोङो दिनै गनायनानै लादों। आरो एबारनि बिसायख'थियाव जोंनि बिपिएफ दोलोआ देरहागोन बे खाथां। खारन बेवहाय दिनैहाय गासिबो बर' रायजो राजाफ्रा दुखु मोनबाय। बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंहा गासिबो मोनखानाय गोहोफ्रा गोमालांजोब्बाय। आरो दिनै नुबाय थादों जोङो बिटिआर सुक्तियाव लिरनाय जायफोर दफाफोर दंमोन बे मोनसेबो आखरे आखर पालन खालामनाय जायाखिसै। दाख्लि 3 तारिख जानुवारियाव दिल्लीयाव मोनसे रिभिउ मिटिं जादोंमोन। बे रिभिउ मिटिङाव गासिबो जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जे पेकेजफोर मोननांगौ दंमोन, गिदिर गिदिर इन्स्टिटिउसनफोर मोननांगौ दंमोन, इन्डिया गभर्नमेन्टआ बेखौ गासिबो रेजेक्ट खालामजोब्बाय, मावनो हानाय नङा होननानै। बिथांमोननाव दाबो पलिसि गैया होनना बुंना होदों। रेलवे कच फेक्टरि बेखौबो खालामनो हाया होननानै बिथांमोना स्पष्ट खालामना होबाय। एनआईटि खौबो खालामनो हानाय नङा होनना बुंबाय। मानो होनबा एनआईटिआ मोनसे स्टेटआव गंसेल' एनआईटि खालामनो हायो, बे जाबाय इन्डिया गभर्नमेन्टनि पलिसि। दा बेवहाय स्टेटआ अलरेडि सिलचराव दंखायो, गतिके बिटिसिआव एनादार एनआईटि होनायनि बेबस्था गैला, बेखौ स्पष्ट खालामबाय। आरो इउ एन ब्रह्म इउनिभारसिटि, इन्दिरा गान्धी ट्राइबेल इउनिभारसिटिनि बाथ्रा बुंदोंमोन, बेखौबो स्पष्ट खालामना होबाय। अलरेडि सेन्ट्रेल इउनिभारसिटिया दरं जिल्ला बा उदालगुरि जिल्लानि खाथियाव तेजपुराव दंखायो। गतिके एनादार बेहाय माने इउनिभारसिटि ट्राइबेल इउनिभारसिटि बानायनाय खुनु खोथा गैया। आरो माबाफोर ट्राइबेल कर्स दङब्ला बै थाखानाय तेजपुर इउनिभारसिटियावनो बे कर्सफोरखौ एड खालामनाय जागोन होननानै बेखौ स्पष्ट खालामना होबाय। स्पर्ट्स इउनिभारसिटिनि बाथ्राखौ बुंदों, स्पर्ट्स इउनिभारसिटिखौबो स्पष्ट बुंबाय। बेबाय माने स्पर्ट्स इउनिभारसिटि खालामनायनि खोथा गैया। सारा इण्डियायाव इम्फलाव गंसे दं बुंदों। दा सारा इण्डियानि मानसिफोरखौनो बेवहाय फोरोंजोबनाय जाखायो। गतिके गोदानै बिटिसि ओनसोलाव स्पर्ट्स इउनिभारसिटि गायसननायनि जेबो दा पलिसि गैया होननानै स्पष्ट खालामना होदों। होमबा बिथांमोननि जेसेबांनाखि एनआईटि, नेरिम बेखौबो दिनै बिथांमोना स्पष्ट खालामदों जे एनादार जोङो नेरिम होनो हाया। खारन माने एइम्स दंखायो गुवाहाटियाव, जोंहा मेडिकेल कलेजफोर दंखायो। गतिके एनादार बेबायदि नेरिम बानायनायनि थाखाय दिनैहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ सिन्था खालामनाय जायाखै होननानै स्पष्ट खालामनाय जादों। दानि गुवाहाटियाव थानाय जे एइम्स दङ बेवहायनो थोजासे फेकाल्टिखौ हरनो हायाखै होननानै स्पष्ट बाथ्रा बुंना होबाय। दा जोंनि बिटिसि ओनसोलाव माने मोनसेबो जे बिटिआर रेकर्डआव जे माखासे दफाफोर होनाय दंमोन, एनेक्सार होनाय दंमोन जे डेभेलपमेन्ट स्किम्सफोर, माने हायार इडुकेसन इन्स्टिटिउसनफोर, दा मोनसेबो खालामना होननानै दिनै भारत सरकारा स्पष्ट बुंनानै होबाय। दा बेवहाय बिटिआर रेकर्ड हिसाबै जिर'। दा बेवहाय रायजो राजाफ्रा बुजिबाय, जोंनि बर' रायजो राजाफ्रा बुजिबाय, बिनि गेजेरजों जेबो उन्नति जाला। आरो बे जे सावरायनाय जादों रिभिउ मिटिङाव, बे एनडिबिफोरनि केसनि सोमोन्दै जेबो बुंनाय जायाखै। एनडिबिफोरनि केसखौ बोरै बोखारनांगौ, रन्जन दैमारिखौ बोरै बख'नांगौ बिनि सायाव जेबो रायलायनाय जायाखै। स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजनि बाथ्रायाव जेबो रायलायनाय जायाखै। एक्स ग्रेसिया जे होनांगौ, जायफ्रा माने मुंख्लं जादों बे न'खरफोरनो 5 लाख थाखा होनांगौ, बिनि सायावबो जेबो सावरायनाय जायाखै। दा नुनो मोनो दिनै बिटिआर रेकर्डआ मोनसे बिदै गला, बे जिर', बिग जिर' बियो। दा गतिके रायजो राजाफ्रा दिनै बुजियै रावबो गैला। दा हाग्रामा महिलारि सार नङाबा, बिपिएफ दोलो नङाबा बिटिसिआव जेबो गैला। दा बे माखासे जोंनि मावनांगौ खामानिफोर दं, सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव बुंनांगौ दं, एनडिबिफोरनि जेंनाखौ बुंनांगौ दं, रिहेबिलिटेसन बाथ्रा बुंनांगौ दं। दा बे खामानिखौ मावनोनो खाम्फा बरगयारी सारखौ जों दिनैनि तारिखआव नांथारगोन। आरो बिथाङानो जोंनि बर'नि जेंनाजों लोगोसे बिटिसि ओनसोलाव थानाय বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীর যিবিলাক সমস্যা আছে এইবোৰ সমাধান কৰিবৰ কাৰণে আমাৰ খাম্পা বৰগয়াৰী ছাৰে মাত মাতিব। বিটিসি অঞ্চলত আমাৰ যুৱ ডেকাসকল যে বেকাৰ সমস্যা আছে, বেৰোজগাৰী আছে, এখেতসকলক रोजगार দিবৰ কাৰণে আজি দিল্লীত মাত মাতিব। আমাৰ এই বিটিসি অঞ্চলত পাব্লিক সেক্টৰ ইণ্ডাষ্ট্ৰি যেনেকৈ বিআৰপিএল আছে, এনটিপিচি আছে, ঠিক তেনেধৰণৰ আৰু ডাঙৰ ডাঙৰ যে পাব্লিক সেক্টৰ ইণ্ডাষ্ট্ৰি, প্ৰাইভেট ইণ্ডাষ্ট্ৰি যেনেকৈ বিৰলা, টাটা,
আম্বানী আদানী কতৰ যে বিজনেছ আছে একেটা ইউনিট এখেতসকলৰ যে বিজনেছত ইণ্ডাষ্ট্ৰিজ ইউনিট যাতে BTC অঞ্চলত বহাই দিয়ে ইয়াৰ কাৰণে আজি খাম্পা বৰগয়াৰী ছাৰে কাম কৰিব BTC অঞ্চলত শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিবৰ কাৰণে আমাৰ খাম্পা বৰগয়াৰী ডাঙৰীয়াই কাম কৰিব ইয়াৰ কাৰণে সকলোৱে ৰাইজে আজি একগোট হৈ BPF দলৰ প্ৰাৰ্থী হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়াক জিকাই দিয়ক আৰু BTC অঞ্চলত মানে পাৰ্মানেণ্ট পিচ যাতে আমি আনিব পাৰোঁ আৰু প্ৰতিটো আমাৰ যুৱ ডেকাসকলক মানে হাতত এটা কাম দিব পাৰোঁ আৰু প্ৰমোদ বড়োৰ নিচিনা যাতে আমাৰ এই BTC অঞ্চলত আমাৰ যুৱ ডেকাসকলক আমাৰ আইমাতৃ মহিলাসকলক যাতে মানে ঠগাই যাতে মানে BTC শাসন যাতে নহয় ভৱিষ্যতত ইয়াৰ কাৰণে প্ৰমোদ বড়ো আমি BTCৰ পৰা একেসকলক উপৰাই পেলাই UPPL দলক উপৰাই পেলাই এটা শাসন আনিবৰ কাৰণে আমি সকলোৱে আমি এক গদৈ যুঁজিবৰ কাৰণে আমাৰ BTCবাসীক অনুৰোধ কৰিছোঁ दा साखाफोरा जोंना अलरेडि कमप्लिटेड जोङो बे प्रमोद बर' हाथाव BTC बासाव जे अभियानखौ 2010नि 2023नि 10 फेब्रुवारिनिफ्राय जों स्टार्ट खालामदों दा बे स्टार्टआ जोंना जाबोगासिनो दं स्टार्टआप जोंना अलरेडि आरो बेखौ स्पिड आप खालामगासिनो दङ अलरेडि जोंनि गामि गामि जों सौहैजोब्बाय न'खर जों सौहैजोब्बाय दा जास्ट इलेक्शननि जे मोनसे नियम दङ दिनैहाय नमिनेशन होनांगौ केन्डिडेटआ डिक्लेयार जानांगौ आरो केम्पेइन खालामनांगौ भट लानांगौ दा बे माने सरकारनि प्रसेस बे प्रसेसखौल' जों नेनानै दङ अलरेडि जोङो देरहाखाबाय देरहानाया 100% बे खुनु सन्देह गैया दिनै बिभिन्न जाति जनगोष्ठीफ्रा जोंजों दंजोबो आरो मोनसे खोथा स्पष्ट हिरा सरनिया लानानै गोनो गोथो जाबाय थादों हिरा सरनिया दिनै इलेक्शन गेलेनो मोनगोन मोना बे रिटार्निं अफिसारनि आखायाव थागोन दा जों खोनादों मैयाहाय जोंनि स्टेट गभर्नमेन्टआ बे स्टेट गभर्नमेन्टनि राय होनाय स्टेट गभर्नमेन्टआ जे हिरा सरनियानि जे माबाखौ बे सार्टिफिकेट केन्सेल खालामदोंमोन दा बेखौ वान मेन जाजआ दिनैहाय बेखौ माने स्टे खालामफिननांगौ इलेक्शन गेलेनायनि सुबिदाखौ होनांगौ होननानै जे राय होदोंमोन वान मेन जाजआ दा बिनि एगेन्स्टआव मैया आसाम गभर्नमेन्टआ दिनै केस फाइल खालामफिनदों निस्सय हयथ' बिनि माबाया जे स्टे अर्डार हयथ' बे थाथ'नोबो हागौ इलेक्शन गेलेनो मोनाबो जानो हागौ दा बे मोनसे कर्टनि बेफार बियो दा रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन आजिर तारिखत কোনো হীৰা চৰণীয়াৰ ইয়াত কোনো গতি নাই হীৰা চৰণীয়াৰ কোনো ঢৌ নাই যেতিয়া হীৰা চৰণীয়াই ৰাইজক 10 বছৰ আজি ঠগাইছে আমাৰ এই BTC অঞ্চলত মানে কোনো উন্নতি হোৱা নাই গোটেই ৰাইজে জানে ইমান ডাঙৰ প্ৰতিশ্ৰুতি দিছিল বড়ো গাঁও কৰ্তন বড়ো মানে বাদে BTCৰ যিমান অনা বড়ো গাঁও আছে এই গাঁওবিলাক কৰ্তন কৰা BTC বাতিল কৰা কিছুমান যে কথা আছিল কিন্তু আজি হীৰা চৰণীয়া ডাঙৰীয়া একো কৰিব পৰা নাই তো ইয়াৰ কাৰণে আজি অনাবড়ো ৰাইজেও আমাৰ BPF দলৰ প্ৰাৰ্থীকে ভোট দিব বুলি আজি থিৰাং কৰিছে আৰু 100% আমি পাম আমি আশাবাদী